खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामचेर बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि गोख्रों रादाब लानानै फैदों। लकसभा बिसायख'थि बे लकसभा बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जागोन आरो बे समावनो बेजों सोंखारिलायनाय गोख्रों बाथ्राजों बुंलायनाय बे सोलिबाय दङ। बे समाव बिटिआरनि थामहिनबा क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थिया मुहिनां जादों मानोना बेजों सोंखारिलायनाय दैदेनगिरिजों दैदेनगिरि सोंखारिलायनाया बांनायनिफ्राय बांनायखौ नुबाय थादों। बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगल बर'आ बे समाव खाम्फा बरगयारिखौ गोख्रों रावजों गाग्लोबदों। बे समाव खाम्फा बरगयारिखौ गोख्रों रावजों गाग्लोबदों। बिथांखौ बुंदों रंगल बर'आ बे समाव बिथांखौ बुंदों दे खाम्फा बरगयारिया सासे फेलर लिडार। नंगौ बे समाव बिथाङा बुंदों फेलर लिडार। खाम्फा बरगयारिया सासे फेलर लिडार जायनि थाखाय बै समाव बर'जों गुबुन हारिजों दाङाबाजि जादोंमोन। मोनसे समाव बिथांमोनानो दैदेनदोंमोन बिटिसिखौ, नाथाय बिथांमोना बै समाव रैखाथि होनो हायाखैमोन, बर' रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो हायाखैमोन होननानै गोख्रों रावजों गाग्लोबदों बिथां रंगल बर'आ। बिथाङा बुंबावदों बिथाङा जुदि एसे लाजिनाय दङब्ला बिथाङा नमिनेशन होनो गोनांखौ बिथाङा उइथड्र खालामना लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों। बे समाव रंगल बर'आ गोख्रों रावजों खाम्फा बरगयारिखौ बुंदों दे बिथाङा नमिनेशन होनायनि सिगां लाजिनाय दङब्ला खाम्फा बरगयारिया बे समाव गावनि नमिनेशनखौ उइथड्र खालामना लानांगौ होननानै गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों बिथां रंगल बर'आ। मोनसे समाव हारिजों हारि दाङाबाजि जानाय, बै हारिजों हारि दाङाबाजि जानाय समाव बै समाव बिपिएफ थामहिनबा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफआ सरकाराव दंमोन, नाथाय हारिजों हारि दाङाबाजि जानायाव बिथांमोना रैखाथि होनो हायाखैमोन होननानै बिथाङा बुंथिदों। गुबुन फारसेजों बिथां रंगल बर'आ बुंबावदों मोनसे समाव खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ सरकार, बे बिपिएफ सरकारा बै समाव खुंथाय गोहोआव थानानैब्लाबो हारिजों हारि थामहिनबा बर'नि दाङाबाजि लाबोनानै बा बर' मोनसे जोनोम होनानै नैबे समाव क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभाखौ बर'नि मुङाव थामहिनबा बर' जोनोम होनानै बिथाङा 10 बोसोर बन्सित खालामबाय होननानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बे समाव क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभाया गुबुन लकसभानिख्रुइ मोनसे मुहिनां मोनसे सिट जानानै दङ आरो बे समावनो बेजों सोंखारिलायनाय बे सोंखारिलायनाया सानसेनि उनाव सानसे गुबुन बिथिंजों बेजों सोंखारिलायनाया सोलिबाय थादों आरो बे समावनो रंगल बर'आ खाम्फा बरगयारिखौ फेलर लिडार होननानै बुंदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों दे एसे जुदि लाजिनाय दंब्ला बिथाङा नमिनेशन होगोनखौ बे समाव उइथड्र खालामना लानो थाखाय बुंथिदों। आरो बेनि अनगायैबो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावनाय, गोबां सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बिथां जयन्त बसुमतारी, जाय जयन्त बसुमतारीया सिडली विधान सभानि बिथाङा एमएलए आरो बिथांखौनो फैबाय थानाय समाव बर' रायजो राजाफोरा भट होनानै थामहिनबा क'क्राझार लकसभानि बेन्दोङाव थानाय रायजो राजाफोरा भट होनानै देरहाहोनांगौ आरो दिल्लीयाव खामानि मावनो थाखाय सुजुग होनांगौ होननानै बे समाव रंगल बर'आ रायजो राजाफोरखौ खावलायनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां रंगल बर'आ आरोबाव मा गोख्रों बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि। जि जानो गोनां एमपि इलेक्शन बा बिसायख'थि बेयो जोबोरैनो ओंथि गोनां। बे जानो गोनां बिसायख'थि बेयो जोंनि हारिनि थांनाय थैनायजों मोनसे सोमोन्दो गोनां बिसायख'थि। मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव 10 बोसोर क'क्राझार एसटि जि रिजार्भेशन एमपि सिट दङमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानाव गेट हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो रायजो राजाखौ सामलायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखाय बर'नि जा मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' जानानै 10 बोसोर हिराचरनिया बिथांनि आखायाव थांदोंमोन।
That means बिथांमोना बै समाव रायजो राजाखौ मिसलिडिं खालामदोंमोन आरो बयखौबो बिथांमोना समानै लांनो हायाखै समानै लांनो हायैनि खारनफ्राबो बेनो बिथांमोना बै समाव डिक्टेटरशिप खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बेराफारसेथिं मा खालामदों बर' जातीयताबादखौ गाख्रुबनानै बिथांमोना नासयनानै गुबुन हारिफोरखौ माने गोजौ थिखांसिननायाव बांसिन स्पेस होनायनि थाखाय बर' हारिया बहाबा नङा बहाबा बै समाव गाब्रनो गोनां जादोंमोन नोंथांमोना नायनो हागोन जे खनथाम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों आदिबासिजों जादों बांगालजों जादों दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां माने धन सम्पति आरो हारिनि माखासे सम्पदफोरा माने नस्थ' जालांदों दा बाथ्राया जाबाय बिथांमोना सरकार थासान्दियाव बै समाव बर' हारिखौ मानो रैखाथि होनो हायासै स्पेसियेलि खाम्फा बरगयारि बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा जाय समाव डिपुटि चिफमोन बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदोंमोन बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननाय खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै दा दिनैनि तारिखाव कुइसना बेनो जादों बिथाङा मा मोखांजों बिसायख'थियाव बाहागो लादों बर' रायजो राजाया बिथांनि लिडारशिपखौ गोलाव सम नुबोदों दा बिनि थाखायनो बिथांखौ सेकेन्ड टाइम जोंहा स्कप होनायनि खुनु अपसन गैया मानोना बिथांमोननि समाव हारिनि थाखाय मोनबो बिथांमोना स्टेन्ड होबोआसै बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव माने एलायन्स दंमोन कंग्रेसजों दा बाथ्राया बेनो खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा मालाबा गावखौनो जातिनि हिर' बायदि माने इस्टाब्लिश खालामनो नागिर गावखौनो जाहिर खालामनो नागिर खिन्थु जोङो जुदि एक्सुवेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर' जातीयताबादनि मुं लाफ्लानाय बिथांमोना गेजेर गेजेर दालाल खालामबोदों जायनि थाखाय हारिया गाहायनिख्रुइ गाहायसिनाव गोग्लैलांदों दा नोंथांमोना नायनो हागोन बर' रायजो राजा मिन्थिगौ थांनाय 17 बोसोराव गावनो लेन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेराफारसेथिं एजुकेसननि बिथाङा सासे EM-मोन बिथाङा डिपुटि चिफमोन दा बिथाङा बै समाव गोबां खामानि मावनो हागौमोन हारिनि थाखाय हानि पट्टाफोरखौ जोंनि बर' रायजो राजानो होनो हागौमोन बिथाङा माखासे जा डिफरेस्टेसन जानाय माखासे स्मागलिं जानाय बेफोरखौ होबथानो हागौमोन नाथाय जों नुनो मोनबाय जे BPFनि बागा बागा नेताफोरा बै समाव बागानफोरखौ गावनि नामाव खालामनानै लादों माखासे हाफोरखौ दखल खालामनानै लादों हिउज करापसन जादों बै समाव मोजां मोजां दंफां लाइफांफोरखौ दाननानै फानदों दंफां लाइफां फाननानै माखासेया माने धन सम्पति माने अजस्र धन सम्पति खामायदों बेबायदि सासे सुबुंखौ दिनै बर' रायजो राजाया जे फट होगोन आं फोथाया बिथांमोना सुख'हायै बर' हारिनि जि खहा खालामलांबाय बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजानो मिन्थिगौ आं खावलायनोसो नागिरदों मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखाव बिथाङा गावनि जि नमिनेसन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा सासे फेलार लिडार खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार बेखौ आंल'सो नङा साफ्रोमबो बर' रायजो राजायानो बुंनो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बारग' बुंथिगिरि बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय माने भट होनो थाखाय रेडि जानानै दङ जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे इस्युसफोरनि सायाव खोथा बुंनो हायो बेनि थाखायनो 10 बोसोर जिथु जों बन्चित जानो गोनां जाबाय मानगोनां खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारि बिथांमोननि मिसलिडिंनि थाखाय बेनि जा सुफुंथाय बै खहाफोरखौ जों सुफुंनो मोनसेल' चान्सआ दङ जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया जों बर' हिसाबै नैबे MP इलेक्सन देरहानाय थेंक इउ नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।